न'नि रावबो गैयैयाव नै फाग्ला माहाजोननि रुवाथिखौनो सिग्रोमजोब्बाय। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना नैबे दहायनि भिडिअखौ ससेबाबो नुनानै एसे बुजिबाय जानांगौ। दा नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअनि बागै आं गुवारै फोरमायनो थांगासिनो। दहायनि बे ससे भिडिअआव खामानि मावग्रा सासे रुवाथिखौ बिथाङा गाग्लोबनो नागिरदोंमोन, माने जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन। दा नैबे भिडिअनि जाथाया बोरै जानाय, बबेनि बा सोर रुवाथि नोंथांमोननो बिथाङा माबोरै गाग्लोबनो नागिरदोंमोन बा जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन, नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों गुवारै फोरमायनो थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो अके लोगोफोर, नोंथांमोना बे दहायनि ससे भिडिअखौ आं गुवारै फोरमायनो थांगासिनो। दा नोंथांमोना दहाय एसेबाबो नुनानै बुजिखाबाय जानांगौ। दा बेनि सायाव जोंहा जाथाया जादों लोगोफोर, जे बेवहाय कासपुरनि माने जाथाय नङा होनबा। दा कासपुरनि मोनसे मुं लादों बेवहाय, ओमफ्राय बेवहाय खामानि मावग्रा रुवाथि दंमोन सासे। दा बे खामानि मावग्रा रुवाथिखौ ओमफ्राय बिथां माने ना मुंखौ गाबज्रिनाय खोनादों, गेद्दा ना गुद्दा बेफोरबायदि मुं लादों। गेद्दा ना गुद्दा बे बिथां जिहेथु बिथाङा बै खामानि मावग्रा रुवाथिखौ माने जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन। दा बै खामानि मावग्रा माने रुवाथिखौ बे गेद्दा ना गुद्दा बे खामानि मावग्रा रुवाथिखौ बे गेद्दा ना गुद्दा मुं लादों बेवहाय। दा बिथाङा जिखिजाया माने गाग्लोबनो नागिरदोंमोन। दा मिथिला माने खामानि मावग्रा माने बे रुवाथिनि न'खराव, माहाजोननि न'खराव माने एसे चान्स नायदोंमोन आरो। माने माहाजोन न'खराव माहाजोन रावबो गैयामोननो, ओमफ्राय बिबो माने बिनि न'खरावनो माने खामानि मावनो फैबाय थायोमोन सम सम, बिदि खोनानो मोन्दों आरो। जेनेबा बेवहाय रुवाथिबो थायोमोननो बे खामानि मावग्रा न'खरनि माहाजोननि न'आव। ओमफ्राय रुवाथियाव थाखायो माने खामानि मावनो लाखानाय। ओमफ्राय सम सम माने बेवहाय बिथाङा मा होनो गेद्दा ना गुद्दा मुं लादों बेयो। दा माने सम सम बिथांमोननि न'खराव, बिसोरनि न'आव माने खामानि मावनो फैखायोनो माथो, माने सम सम मालाबा मालाबा। दा बेवहायनो माने दानि मानसिफोरनि माने साननाय हनायखौथ' जोङो मा रोखोमनि नङा होनबा। मानसिखौ नुनायाव मोजां नुयो, खिन्थु खायसे खायसे गोसोआव गाज्रि थायोना। दा बेवहायनो रुवाथिखौ माने बोरैबा नोजोरै नायबाय थाखायोमोननो। ओमफ्राय दा बेवहाय मालाबा सम सम नायनानै माबा माबि बिदिनो खालामनो नागिरोमोन आरो, माने बुंनाय मथे। माने दा बे जाथाया दा कासपुरनि ना मानिसो आंबो मोजाङै एक्जेक्टलि मिथियाखै। दा बिनि मुंखौबो बारा मोजां मिथिनो हायाखै एक्जेक्टलि। बे दहायनि माने नोंथांमोननि ससे भिडिअ होनायाव ओमफ्राय एसे मिथिनो मोननाय जादों, गेद्दा ना गुद्दा मुंनो बिथाङा। ओमफ्राय दा बिथांखौ खाख्रबना दोनदों। ओमफ्राय भिडिअआबो रियेल नंगौना नङा माने आं हमस्लाबनो हायाखै। खायसे खायसे दा गोबां मानसिफोरानो मा भिउसनि थाखाय बायदि रोखोमनि भिडिअ खालामनानै हगारोना। रियेलबाथ' रियेलखा नङा होनबा। दा नंखायफोर ओरैनो सोरबा माने भिउसनि थाखाय बा रिल्सफोर बानायनानै हगारो, ओरैनो भाइरेल जाथों नङा होनबा। दा बे बाथ्राया सैथो नामा आंबो हमस्लाबनो हायाखै। ओमफ्राय जुदि सैथो नङाबा माने आङो निमाहा बिनाय थाबाय बयनिसिमबो। दा नोंथांमोननो ससे भिडिअखौ आं फुल होगासिनो, नोंथांमोना लास्टआव नायबानो जाबाय मोजाङै। ओमफ्राय जिखिजाया आङो जुदि बे रियेल भिडिअबा नङा होनबा, दा बेफोरबायदि जाथायखौ जोङो जाबाय थानाय नुनो मोनो नङा होनबा। सम सम माने हिन्जाव माहारिनि सायाव माने जिनाहारि जाबाय थानाय नुनो मोनो। बेफोरखौ माने जों होबथानांगौ, बयबो बुजिनांगौ, मानसिजों मानसि नङा होनबा। ओमफ्राय मानसिखौ मानसि रोखोमै थानांगौ बयबो नङा होनबा। जुनार रोखोम थानो नाङा मानसिफ्रा नङा होनबा। गोबांनि माने जिनाहारि खालामनाय नुनो मोनो, उन्दै मानसिनि, गोदोर मानसिनि नङा होनबा। बेफोरबायदिखौ जोङो मा बुंनो नङा होनबा। दा आं बेखौनो खावलाय लोगोफोर, दा नोंथांमोना जुदि बे रियेलबा नोंथांमोना बै जिहेथु गेद्दा ना गुद्दा बिथांखौ साजा होनांगौ, माने बिदि जिनाहारि खालामनायनि सायाव बा जिनाहारि खालामनो नाजानायनि सायाव नङा होनबा। बेफोरबायदि साजा होनांगौ जिखिजाया। दा बिथांखौ नोंथांमोना नुखाबाय, खाबथाना दोनदोंमोन। ओमफ्राय रायजो राजाफोरा बिथांखौ मा खालामो मिथिला आरोना। दा लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबसक्राइब शेयार खालामनो थेंक इउ स' माच। न'नि रावबो गैयैयाव नै फाग्ला माहाजोननि रुवाथिखौनो सिग्रोमजोब्बाय। माबा खालायनो नागिरदोंमोन, प्रमान दोनबाय नै भिडिअ खालायनानै। नंखाय नंगौ नङा मानसिफ्रा, रायजो राजाफोर दंजोबो नै। कासपुरनि गेद्दा ना गेद्दा होनोनो। सोला खामानि मावग्रासो बे। औ।
कासपुरना कासपुरनि औ बिसिनाव मावफैखायो ए मावफैयो बाहाय फैबाय थायो खामानि